मैया दुलाराय ब्रह्म धर्म आफादगिरि मानगोनां अमरेन ब्रह्मआ उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म लांगानायाव मोनसे खोथा बुंनानै होदोंमोन जे बिटिआर सुक्तिनि जितु बे बिटिआर एकर्डनि गोबां खोथा गाज्रि खोथा बिबुंथि लाखिदोंमोन। बे बिबुंथियाव जों एकमत नङा। मानो होनबा बिटिआर जिनि एकर्ड बे एकर्डआव जों दुलाराय ब्रह्म धर्म आफाद लोगोसे जिल्ला ब्रह्म धर्म आफादा जों बरायदों। बे एकर्ड समावनो जोंहा एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' आरो गोबां एनडिबिनि जों डिस्ट्रिक्टनिफ्राय दुर्गा फुजा मण्डपाव जों आर'नाइजों बरायहैदों। जों बयबो जों मिथिगौ जे बर'नि जितु जोंनि नांगौ बे नांगौ माबाफ्राव जों ब्रह्म धर्म माराबाबो हेंथा गैया। जों साफ्रोमबो जों बरायगोनसो। जिहेतु जेरै राजनितिक भाबैनो जा बा माबानि जा बिटिआर एकर्डखौ जों इमप्लिमेन्ट खालामनानै बर'नि गेजेराव सान्ति गोजोनखौ लाबोनायखौ जों ब्रह्म धर्मनिफ्राय बरायदों आरो बे बुस्थुआ इमप्लिमेन्ट जानांगौ। आरो मोनसे खोथाया जाबाय मा जोंहा आफा अमरेन ब्रह्मआ रुपस्रिनि एयारपर्टनि खोथायै बुंदोंमोन जे कालिचरन गुरुदेबनि नामै एयारपर्टनि नामखौ दोननांगौ होननानै बुंदोंमोन। बे दाबिया आवगायनिफ्राय दंखायो। नाथाय एबसुआबो बे कालिचरन गुरुदेबनि नामै बे रुपस्रिनि एयारपर्टआ जानांगौ होननानै दाबि खालामदों। थुनलाइ आफादाबो बेनि नामैनो जानांगौ होननानै दाबि खालामदों। बाहाय एसे लेहेम जानायखौ जों नुदों। हयथ' सरकारा लासैनो बे खामानिखौ मावफुंजोबलांगोन। बेहाय माने खुनु जोंहा दुलाराय ब्रह्म धर्म आफाद बा जिल्लानि आफादनिफ्राय जोंहा बाहाय खुनु जोंहा माबा गैया, दिमत गैया। जों मथरफोर जोंनि जिथु खामानि बे खामानिया जानांगौ जों बेखौ सरकारनाव जों दाबि जनायदों। आरो दा जिथु बिटिआर एकर्डनि जिथु नानान्दा मैया खोथा बुंलांदों बे अमरेन आफाया दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि गाहाय आफादगिरिया बुंलांदों। जों बुंदों जों जिल्लानिफ्राय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादनिफ्राय जों बुंदों जे बे जिखिनि बुंलांदों बे गावनि बेक्तिगत खोथा। बे मा बुंदों मा बुङा गावनि बेक्तिगत खोथा। नाथाय दुलाराय ब्रह्म धर्म आफाद बा जिल्ला आफादफ्रा ब्रह्म धर्म आफादफ्रा बिनि जेबो हेंथा जोंहा गैया। बेनिखायनो जों खावलायदों, जों लुबैदों, जों सान्ति गोजोनखौसो जों लुबैयो। जों खुनु राजनिति हान्जाजों खुनु जों धोरोम हिसाबै जों लोब्बा गैया। जोंहा जोंनि खामानि मावनांगौ धर्मनि जितु खामानिखौ मावलांगोन आरो राजनितिक भाबै जों मरेल सापर्ट खालामो। रावखौबो डाइरेक्ट जों रावखौबो जों सापर्ट खालामा। जों माने मरेल सापर्ट खालामनानै जों खामानिखौ जों मावलांगोन। ब्रह्म धर्म हिसाबै जों मावलांगोन। धोरोमाव बेबादि राजनितिक जोंनि ब्रह्म धर्मआव गैया। बेनिखायनो जोंना क्लियारखा जाहाथे जोंनि आथिखालाव जोंनि ब्रह्म धर्मनि जितु लिडारफ्रा जानला मोनला खोथा बुंनानै जोंनि गेजेराव जाहाथे बेबे रेबें जेबो खालामा बेखौ आं जिल्लानि उदालगुरि जिल्लानि ब्रह्म धर्म आफादनि जानानै आं बयखौबो आं खावलायदों। आरो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि अमरेन बाबाया जा मिडियायाव बक्तब्य लाखिदोंमोन बे बक्तब्यआ गावनि बेक्तिगत बक्तब्य। गावनि जि बक्तब्य लादों बे गावनि बक्तब्यनो जों क्लियारिफिकेसन होदों जाहाथे आफामना रायजो राजाफ्रा जाहाथे भुल बुजिया। आङो जिल्लानि जानानै उदालगुरि जिल्लानि आफादगिरि जानानै आं बे क्लियारिफिकेसनखौ आं होबाय। बाहाय खुनु साननांगौ बाथ्रा गैया। जों साफ्रोमबो जों उदालगुरि जिल्लायानो जा दुलाराय ब्रह्म धर्म आफादानो जा साफ्रोमबो जोङो जि खामानि मावग्रा बे आफादफोरजों जों जड़ित, जों बेक्तिगत जों बेबादि जों आफाया होनायखौ आंबो जिल्लानि जानानै एसे गोसोआव दुखु मोनदों।
बिनि थाखायनो आफामोखौ आं क्लियारिफिकेसन होबाय जाहाथे बे आफानि जिथु बे बिटि होदोंमोन मिडियायाव बे मिडियायाव होनाया बे गावनि बेक्तिगत खोथासो आं दिनैहाय क्लियारिफिकेसन बयनिबो सिगाङाव रायजो राजानि सिगाङाव आं क्लियारिफिकेसन होनाय जाबाय। बे गासिबो संगठन जातीय संगठन जेरै एबसु साहित्य सभा जेरै गोबां जोंनि गेजेराव संगठन दङ बेहाय जोंहा जोंनि मानसियानो गोबां मानसि दिनै एबसुआव दङ साहित्य सभायाव दङ हिसाबै जोंहा बाहाय खुनु गाज्रि मोननाय भेदभाब जोंनाव गैया मात्र जोङो सरखारनाव जों दाबि खालामदों माने सरखारासो जोंनो होनो हायाखै जेसेबां दिन सरखारा जोंनो होनो हाया जों बयबो जोंनिनो मानसि बयबो रायजो राजा जों सरखारनाव दाबि खालामगोन सानसे समाव जों फिथाइखौ मोनगोन मानो होनबा दंफांखौ गायोब्लादि सानसेयावनो फिथाइ मोनगोन बेबो बाथ्रा नङा बेनिखायनो जों गोबाव सम सरखारनाव नारसिननानै जों फिथाइ मोननांगौ जेरै बिटिआर मोननांगौ बेफोर बिटिआरखौबो जों खौसे जानानै जों इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों नाजालायोब्ला निस्सय बिटिआरबो सानसे समाव जाफुंगोन जों सान्थि मोननो हागोन। नंगौ जोंहा कालिचरन गुरुदेब ब्रह्म आफाया गोदोनिफ्रायनो बर'नि जिथु नांगौथि बे बुस्थुखौ गोदोनिफ्राय बे नागिरबाय थाखादोंमोन दिनै कालिचरन गुरुदेबनि जिथु नागिरनाय जिथु साननाय जिथु हास्थायनाय हयथ' दिनै मोगथाङाव सफैनायाव समा सफैबाय बेनिखायनो कालिचरन गुरुदेबनि जिथु नाजानाया मोगथाङाव हयथ' जाफुंसिगोन आं बेखौ इसोरनि खाथियावबो आर'ज गाबनानै दिनैनि